नै लोगोफोर आंहा दिनै अमानि फारि सफैलायबाय। अमा जायैया गोबावसैमोन, दिनैहाय जाबाय। मालायनि आलासि दुमसि जाहैलागासिनो अमा जानायानो दामानि गैया। एसे रुनानै लाबाय, मोजां सुनोसै। ओमफ्राय नै मा जानो नागिरदों, थास' सुजि। फार्स्ट टाइम मोनो ना मोना नायनोसै, मोनो ना मोना। एसे अखा दोमैदोंहाय, दोमै लादों एसे। बेदर एवनाया जाबायनो, बांद्राय एवफ्रामबाय खालामो। ओमफ्राय थास' सुजि, taro and pork with gravy curry and gravy curryसो। इंलिसबो एसे कुकिं होलांनांगौहाय, इंलिसमेनफोर नायो खोमा। बर'फ्राबो सोरबा सोरबा बर' रोङिखायना। दालिया रुइगोन ना रुइयाथाय थास'आ, दै होबावनोसै एसे, ग्लब ग्लब गोदौ होथारनोसै। हेल' लोगोफोर, नै मादैना सुजिजों अमाजोंआ मोनबाय। कारेन्ट थांबायसो, इनभार्टार गाबबाय थायो खनसेनो। ओमफ्राय सुजिखौ मोननाय नङा नंदोंमोन ना, आराम मोनदों, रुइदों। आरो बेखायनो माखासे थुग्लिबाय, माखासे ओरैनो दोनबाय आं। एसे स्राय स्रायबासो गोथाव मोनोहाय आं ओंख्रिफोरखौ। आमथाबाथाय थाबथालाय खांसैबो, संख्रि बानलु साखिजोबथारबाय आं। हेल' लोगोफोर, नै मादैया जानोसैलाय। ओमफ्राय ओंख्रिखौथ' मा होनबावनो, फास्टे ओंख्रि बिराद गोथाव जाखागोन। थास' सुजिजों अमाजों, ओमफ्राय जेबो गैदेरखाया। ओरैबादि गरम ना लोगोफोर। ओमफ्राय बेदरखौ आं बाहाय हानना लाबाय। ओमफ्राय जेबो गैया नै थाइजौ थाइसे। गोदैथार। ओमफ्राय लोगोफोर, सोर जानायनि भिडिअ नायनो मोजां मोनो, अब्ला जोबजासिम नायना होबानो जाबाय मादैनि भिडिअखौ। आक्रमण होथारनोसै। बरिया गोथाव जाखादोंलै थास' सुजिया। आङो रुइयासो नंदोंमोन ओंख्रिखौ, जि मोजां रुइखादों। लगायनानै मलहायनांगौल'हाय, ग्लब ग्लब। लोगोफोर, सोर थास' जानो मोजां मोनो, बायनानै जादो, रुइयो। बानलु, न'नि बानलु। बानलु गोसाथार एफाबुरजा जानो हानाय नङालै, गोमोनखौ दोनसै। बानलु गोसाथार। आरो जिरजोबनो बावदों थाइजौखौबो। जि गोदै, सामफ्रामबो ओंखामजों थाइसे थाइसे। इमान गरम बाब थारुना, थास'आ। सोबानो हाबखायो सयथिबो। बोथोर गिबि जाथारनांगौ। खान्थाल बेगरखौ दाख्लै खेबसेल' जादोंहाय, बारा मायदि हाबाखैमोन। एबार खेबसे जाबावनांगौ।
मालायजों लेनदेन गैया मावनांगौ दांनांगौ जानांगौ लोगोफोर गोलैला गोलैलिलै दिनैनि ओंखाम जानाया माबा खुगानिफ्राय गला गलि जालागासिनो दामानि बेदरखौनो जाथाराखैमोन सानब्रै सानबासो मैया जानाया बेदरखौलै आलासि जानायनि मैयानि भिडिअ'आबो दाख्लै सनिबाराव आलासि जाहैनाय रबिबाराव बिनि गोलोमजोब्बाय बानलु आलुबाथ' बेखौ जानांगौ आराम मोनलायलाया गोदै गुसुनो थाब थाब जाथारनोसैलै गरमथार लोगोफोर गरमथार ओंखाम ओंख्रि गरमजोब गोसाथार आंखौनो थुब्रुगोन गोलोमजोब्बाय फांखाबो होजाया नालाय ब्रा लि मोननायखायनो माबा ओंखामा गलालाबायबाय थासुलि मोननायखाय बिराद गोथाव जादों थास'जों अमाजों ओमफ्राय सनाफोर जोबजासिम नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर